खुलुमबाय एडुकेस बड'लेण्डआव नोंथांमोनखौ बरायबाय। आं अमृत खेरखातारिया फिन दिनै सोंनाय फिननाय आयदाखौ लानानै फैफिनदों। दिनैनि सोंनाय फिननाय आयदायाव जेनेरेल नलेज आरो कारेन्ट एफेयार्सनि माखासे सोंथिफोरखौ जथायनानै नोंथांमोननो फिननाय होनो नाजानाय जादों। बेफोर सोंथिफोरखौ आसाम पुलिस आरो गुबुन गुबुन आनजादफोराव सोंनो हाथावफोरखौ नोजोर होनानै सोंथिफोरखौ जथायनानै नोंथांमोननो फिननाय होनो नाजानाय जादों। गिबि सोंथिया जादों रायजो सभानि मासिगिरिया सोर जायो? रायजो सभानि मासिगिरिया जायो लेङाइ हादोरगिरि। आथिखालनि लेङाइ हादोरगिरिया जादों एम भेंकाया नायडु। नैथि सोंथि लकसभानि मासिगिरि सोर जायो? लकसभानि मासिगिरिया स्पिकार एबा बुंथिगिरिया जायो। थामथि सोंथि पुलिसा मा बिफाननि सिङाव थायो एबा पुलिसखौ मा बिफाना सामलायो? नखर बिफाननि सिङाव पुलिसा थायो। नखर बिफाननि मन्थ्रियानो पुलिसखौ सामलायो। ब्रैथि सोंथि 2023 मायथाइनि G20 सन्मिलना मा हादोराव जानो गोनां? बे G20 सन्मिलना जोंनि हादोर भारत हादरावनो जानो गोनां। बाथि सोंथि भारतनि रांखान्थि राहाया मा? अपसनफोरा जादों समाजबाद, पुन्जिबाद, गलाय गथाय रांखान्थि एबा मिक्स इक'नमि। बेनि फिननाया जागोन गलाय गथाय रांखान्थि एबा मिक्स इक'नमि। दथि सोंथि आगुनि गिबि मन्थ्रि तरुण गगैआ रुंसारि जानायनि उनाव मा बान्थाजों मान होजादोंमोन? तरुण गगैआ थैखांनायनि उनाव पद्म भूषण बान्थाजों मान होजादोंमोन। स्निथि सोंथि आथिखालाव सा-सानजा रायजोआव मोनबेसे हादोरसा दं? आथिखालाव सा-सानजा रायजोआव मोन 8 हादोरसा दं। आगुआव सिक्किम रायजोआ जोंनि सा-सानजा रायजोआव गैयामोन। उनावहाय सिक्किम हादोरसाखौ जोंनि सा-सानजा ओनसोलाव सोफायो। दाइनथि सोंथि लाभलिना बरग'हाया मा गेलेना अलिम्पिक बान्थाखौ मोनदोंमोन? लाभलिना बरग'हाया सासे बक्सिं गेलेगिरि आरो बक्सिं गेलेनानै बिथाङा टकिय' अलिम्पिकआव बान्था मोननो हादोंमोन। गुथि सोंथि गोदानै फोसावनाय आसामनि जिल्लाया मा? बावैसो गोदानै फोसावनाय आसामनि जिल्लाया जादों तामुलपुर जिल्ला आरो बे तामुलपुर जिल्लाया बिटिआर हालामावनो दङ। जिथि सोंथि भारतनि देरसिन सुबुं बान्थाया मा? भारतनि देरसिन सुबुं बान्थायानो जादों भारत रत्न। सिभिलियान एवार्ड बुङोबा बयनिसाय देरसिन बेनो जागोन भारत रत्न। जिसेथि सोंथि भारताव दिहुननाय कर'ना होबथाग्रा भेक्सिननि मुङा मा मा? कभिडसिल्ड आरो कभेक्सिन। जिनैथि सोंथि पुष्पा सावथुननि दिथागिरिया सोर? पुष्पा सावथुना जादों सुपार डुपार हिट जानाय साउथ इण्डियानि मोनसे सावथुन आरो बेनि दिथागिरिया जादों सुकुमार आरो बेहाय फाव खालामदों सुपारस्टार आलु अर्जुना। जिथामथि सोंथि आसामाव गासै मोनबेसे रायजो सभानि मासि दं? गासै मोन 7 रायजो सभानि मासिया आसामाव दं। जिब्रैथि सोंथि आसाम आयेन आफादनि बेरेखा हान्जानि गाहाय दैदेनगिरिया सोर? आसाम आयेन आफादनि बेरेखा हान्जानि गाहाय दैदेनगिरिया जादों देबब्रत शइकिया। बिथाङा कंग्रेस हान्जानि। जिबाथि सोंथि भाजपानि भारतीय जनता पार्टीनि हादोरारि आफादगिरिया सोर? भाजपा एबा भारतीय जनता पार्टीनि हादोरगिरिया जादों जेपि नाड्डा एबा जगत प्रकाश नाड्डा। 16थि सोंथि एनआइए नि आबुं मुङा मा? एनआइए नि आबुं मुङा जादों
नेशनेल इनभेस्टिगेशन एजेन्सि। जिस्निथि सोंथि सोर 2021 बिधान सभा बिसायख'थियाव जोबथेसालियाव थानानैनो एमएलए जानो हादोंमोन? बिथाङा जादों अखिल गगৈ। अखिल गगैआ जोबथेसालियाव थानानैनो आसाम आयेन आफादाव बिसायख'जादोंमोन आरो सासे एमएलए। जिदाइनथि सोंथि इउटुबनि गाहाय मावखुलिया बबेहाय दङ? जों मिथिगौ इउटुबनि मावखुलिया आमेरिका जुथाइ हादोराव दङ आरो बे आमेरिका जुथाइ हादरनि सान बेरुनो केलिफर्निया इउनाइटेड स्टेट्सआव दङ। जिगुथि सोंथि दि साउथ एसियान एस'सिएशन फर रिजनेल क'अपारेसन सार्कनि गाहाय मावख'आ बबेहाय दङ? सार्कनि गाहाय मावख'आ नेपालनि काठमान्डुआव दङ। जोबथारनाय सोंथि बिमानि फिसायनि बिखुनजोनि फिसायखौ मा सोमोन्दो जायो? दसे नोंथांमोना सानथ'। बेनि सोमोन्दोआनो जादों आबौ एबा बिबौ जागोन, बिबौ सोमोन्दो जागोन। दिनैनि सोंनाय फिननाय आयदाया बेखिनियावनो थुंगेबाय। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा दानो खालाम आरो बेल आइकनाव थुखावना हो, दामखावना हो, जाहाथे आं भिडिअ आपल'ड होनाय लोगो नोंथांमोना नायग्रोनो हायो। गोजोन्थों।